बियो बारा गिदिर आयदा नङामोन नाथाय बिखौ एसे गुवार खालामदों आरो मुलुगसोलोंसालिखौबो आं खावलायदों मानोना बिमा रावखौ मालाबाबो इगनर खालामनो नाङा आरो इंलिसखौ फोरोंनांगौ इंलिसखौ रोंहोनांगौ बिनि थाखाय स्पेसियेलि माखासे हाबाफारि बिथांमोना लानांगौ नाथाय असमिया जाथों बर' जाथों जे बिमा रावनि जि सोलोंथाइ बेखौ बारा बेबायदि इगनर खालामनाङा जेरावनोखि जोंनि साननाय हनायफ्राव माखासे दुखु नाङो एबा मानसिफ्रा सेन्टिमेन्टेल जायो बेबायदि डिसिसनफोरखौ जाहाथे बिथांमोना लाया आरो इंलिसखौ बिथांमोना स्पेसियेलि फोरों नाथाय बिमा रावखौबो फोरोंबाय थानो थाखाय आरो बिनि थाखाय लिरनायनि बेबस्था फोरोंनाय फरायनाय लिरनाय बे बेबस्थाखौ लाखिबाय थानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।